थारमाने बिसोरो मोसानायसै मोसागोन दा ने ए मोसाखांबायसो मा गामिनिफ्राय लादांगुरि दा बिसोरो मोसाखांबाय आरो बिराद मोजां मोसादोंमोन जानांगौ थारमाने बिथांमोना मिसिं ड्रेस गाननानै बिथांमोना गावसिनि ट्रेडिशनेल ड्रेसजोंनो ओरैबायदि मोजां डान्स पारफरमेन्स खालामबाय रिहार्सेल खालामबाय दा बिसोरो मोसागोन आरोखि हेलो एवरीवन बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो BDOIC कनफारेन्सआव ओमफ्राय दिनै सुनिबार ओमफ्राय दिनैनि दिनाव माबायदि जालांदों ओमफ्राय सोर थाफैदों सोरखौ लोगो मोनो एसे आङो भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों ओमफ्राय एसे आङो डेलिगेट थानायजोंबो एसे गिदिंलाबायनो नायदों आरोना माबायदि नायलांनो हागोन आरोना ओमफ्राय नै बेयावहाय दलां मोननै बानायनानै दोनदों नै बिराद मोजां नैबे ओरैहाय ओंखारना फैनायनि थाखाय ओमफ्राय नै ओरैहाय हाबलांनायनि थाखाय आरोना दा बेबायदि आरो बेयाव दंग' दंखायो एक्चुअलि ओमफ्राय थेवबो बेयाव बिराद मोजां डेक'रेसन खालामनानै होदों आरोना जायनि फलावहाय थाबायनोहाय मोजां जानाय बायदि आरो दा बेबायदिनो नानि मोना नायगासिनो मानो होनना बुङोब्ला नै बेयाव ना दं आरोना ना दङ दा ने दे नानिया लादु जाथे हाथाय गयोथ' दा बिदि आरोखि ओमफ्राय नै ओरैहाय माखासे सेल्फि पइन्ट बेबायदि खालामनानै दोनदों आरो ओमफ्राय नै नायदो बिसोरो गासैबो दाब गामिनिफ्राय फैनायनि आरो डेलिगेट थाफैनायनिफोर ने आदा मा गामिनिफ्राय आदा आङो माबानिफ्राय बागमारा अ आच्छा ओमफ्राय गोसोआव मा रोखोम मोनदों देग्लायनि बोसोरावहाय BDOIC कम्पिटिसन अ मोजाङानो जादों अ आच्छा दे साबसिन लाबो जायो औ दा गोजोननाय थाबाय आदानिसिमबो ओमफ्राय नै ओरैहाय जोंना दङ नै आदा गोजोननाय मोनदों दा गोजोननाय मोनदों ओमफ्राय माथो बाइकआवसो गाखोना थाबाय थांनायसै नामा थांनायसै एसे लाहार फाहार जागासिनो दं ओमफ्राय ओरैहाय दङ नै जोंना मिनिया ओमफ्राय आं एसे देखायनोसै दा गामिया मा गामिनिफ्राय थाफैदों हेल' नानि हेल' ओमफ्राय दा एसे देखायनोसै आरोना नै बेफोरो गासैबो डेलिगेटफोर थाफैनायनि आरोना ओरैबो नानि ना बाबु नानि अ आच्छा
ओमफ्राय नै ओरै आदामोन ओमफ्राय आदा माबोरै खबर सबर देग्लायनि बे BDOIC कनफारेन्सआव फिलिंस माबायदि मोनदों? मोजां जोबोद मोजां जादों। दे गोजोननाय मोनबाय। दा ओरैहाय दङ दाब दाब गामिनिफ्राय थाफैनाय आरोना ओरैबो नै हलाहलनो बहुद गोबां जादों देग्लायनि बोसोराव। ओमफ्राय नैबे नर्थ गान्दाबिलनि फुटबल गेलेग्रा फोथारमोन ओमफ्राय बियो बुंजोबलायनानै दं आरोना थाफैनायफ्रा। नै सेकेन्ड अक्सिगुरि आदसा निश्चय खोनाखाबाय सेकेन्ड अक्सिगुरि मा गामिनि आं एसे देखायलांनायसै। नै ओरैहाय जोंना आदाया मा सङो नामा नों संनाय खावनायाव बाहागो नामा? दा सेकेन्ड अक्सिगुरिनि आरो बियो। ओमफ्राय नै ओरैहाय दङ दाब दाब गामिनिफ्राय दंफैयो दै बिराद गोबांथार। आं एसे देखायलांनायसै हानायखिनिखौहाय दे। जायफ्रा नायनो इन्टारेस्टेड नो बिथांमोना नायनो हागोन आरो जुदि नायनो इन्टारेस्टेड मोनिफ्रा माने स्किप खालामनानै थांनो हागोन आरो जेनेबा जेबो अबजेक्सन गैया। बलखौ हाफुगासिनो दं ओरैहाय मा गामिनि ब्रादार इयो? आइफवालि जायनि फलाव कफि नै गोसो जायोब्ला मैदेराबो जुख्रुब जायो ने आदा गोदै लकेल दा। ओमफ्राय जोंनाथ' नै आदामोनाबो बेयावनो दं। मा गामि आदा खोन्थाहरदो? जों साउथ गान्दाबिल। साउथ गान्दाबिल। ओमफ्राय गोसोफ्राव मोजां मोनदों दा? गोसोफ्राव मोजां मोनदों दा? बहुद मोजां बरिया। दा बेबायदि आरोखि नै बिराद गोबां दङ। ओमफ्राय आं देखायलांनायसै दे हानायखिनिखौहाय। आं ओरै थांबावनायसै मा गामिनिफ्राय दंफैयो बिराद मोजां आरो। ओमफ्राय आं भिडिअआ गोलाव जाबाबो एसे देखायनायसै हानायखिनिखौहाय। ओमफ्राय नैबे आदायाबो थाफैदोंमोन ना लायस'दों? लायस'दों। औ खांख्राइ जोला होनो बेखौ जायनि फलाव दा मा चेनेल लानानै दं नों आदा? गैया जेबो आं चेनेलखौ अफलाइना दंथ'यो दा मबाइल गैयिनि थाखाय। आदसा गोदान बायनो हायाखै बिथाङा? हागोन सानसे समाव। हायोरा र' ओरै नै ओरैबो दङ मा गामिनिफ्राय जाखो? मा गामिनिफ्राय इयो ब्रादारमोन? सेकेन्ड लावख्रिगुरि जायखौ बुङो ओरैहाय माबाजोंहाय बलांगुरनि साहाथिंजाय थानाय। आंना फंबाय दंमोन फंबाया हाबहैबाय सिङावहाय एसे। दा ओरै थांनोसै आरो दा मा गामिनिफ्राय आङो एसे खोन्थालांनायसै। ओइ मादै बियो मा गामिमोनलाय? बान्दोगुरि आरो नै खेबलाबो साहैयाखै दा थिग दं माने खेबलाबो सायाखै सानायाथ'। ओरैहाय देखायबावनायसै दे। दा नै फुरा बेफोरो गामि गोजा आरो जायफ्रा थाफैदों। ओमफ्राय नै बेयावनो बे गामियावनो ओंखाम जादों आरो आं दिनैहाय। दा आं फैबाय। दा जोंना नै मनज भाइया बेयाव दङ आरोना। बिथाङा गोरलैफोरनि ड्रेस गोदान बायदों खोमा? बायाखै। आदसा दे मोजाङै दं दा? ओरैनो आदा एसे एक्सप्लर खालामदों। आं मोनसे डेलिगेटफोर थाफैदों। औ बै सिङाव हाबजाया बहायसो दा आं बुंथ'ले दाहायफोर बुंनोसै आं। दा बेबायदि आरोखि नै ओरैहाय दङ दाब दाब गामिनिफ्राय फैनाय आरोना बेफोर गासैबो डेलिगेट थाफैनायफोर गोजा।